नोंसोरखौ फानलु सिब्र' जानानै लाखिजोबगोन आं हिनजाव फायखारिसो नोंसोर बायदियानो हिनजाव बायग्राया गावनो बिमाखौनो लाबानो जायोना आंलाय मानो बिफाखौ लानांगौ जाखो आवलासो बियो हाइजें ओंखारनाय हाइजेंआनो दोखो दोखो ओंखारग्लिजोब्बाय बेहा दोखो दोखो हाइजेंआ राजोब्बाय नालाय हिनजाव मोनाखै नालाय बेहा दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा फेसबुकआव गोबां हिनजावफ्रानो गाज्रि कमेन्ट खालामहरनायखौ भिडिअ लानानै फैयो दा बिसोरनि सायावनो दिनैनि गुबै टपिकआ रायजोफोर ओरैबायदि गाज्रि ओरैबायदि लेथ्रा जालांबाय फेसबुकआव माखासे क्रिएटर मावग्रा माखासे हाबा जाखानाय गथ' सासे सानैनि बिमा बिसोरनि खुगायाव ओरैबायदि गाज्रि लेंगुवेज गाज्रि बाथ्रा गाज्रि राव जायखौ जोङो बुंनो हाया बैफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनानै दिनै कन्टेन्ट लाबोगासिनो फेसबुकआव रायजोफोर थारैनो बैफोर बाथ्राफ्रा आरो बैसोरनि भिडिअ कन्टेन्टफ्रा जोंनि बर' समाजनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेखौहाय नोंथांमोना जोबनायावसो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो आङो डाइरेक्टलि बुंगोन सासे मानसिनि मुं जोंहा फेसबुकआव क्रिएटर मावो गोबां फलोवार्सबो दङ आरो गोबाङानो सापर्टबो खालामो आरो गोबां इन्टारटेनमेन्टबो खालामो जायनि मुङानो जादों सुमि बसुमतारी ना सुमि ब्रह्म स' बिथांनि कन्टेन्टआ ओरैबायदि गाज्रि लेथ्रा आरो जाय बाथ्राखौ बुंदों आं फंसेल' बुंगोन इनडाइरेक्टलि बिदा बानलु सिब्र' जानानै सोलास्लिबगोन होननानै माखासे हौवाफोरखौ आरो माखासे सेंग्राफोरखौनो बुंदों अब्ला रायजोफोर बियो जोंनि बर' समाजनि थाखाय बेसेबां गनायजाथाव दा नोंथांमोना नायबानो जाबाय आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे बिथांमोननि गाज्रि भाषा गाज्रि लेंगुवेज गाज्रि राव बिथांमोननि भिडिअ कन्टेन्ट स' आङो बे भिडिअ क्लिपखौ आं स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायग्रोदो आरो खोनासंग्रोदो बे तरुन बर' बोराय मा फाव बे जामाव बोरायनानै लाजिया नामा नों बिदि कमेन्ट खालामना हा अबेनि मा खुन्दा बोराय नोंलाय इन्फुआव खुगायाव इन्फु जेव गोनां बोराय साला बे खानाया फुरफावजोबना बेफोरबायदि कमेन्ट खालामनो लाजिया नोङो बिफादों हमाना हा बेफोरबायदि सोरनि हौवा जाखो बेलाय थाबैनो हिनजाव गदाय नागिरना होबिनो हा मानि मानग्लुंनाय बेमार बियो खुगायाव इन्फु जेव गोनां बिदि कमेन्ट खालामहरनो साला तरुन बर' मा फाव गन्दादा बोरायनानै नोङो साला बेबायदि सिख्ला उन्दैनो बिदि कमेन्ट खालामनो लाजिया नोङो साला जामाव बोराय मा फावनो गावखौनो सेंग्रा गोरलै देरनाय बायदि मोन्दों बियो साला आलु बस्था गेसावा मा फाव बोरायनो नोंखौ मोनबाला साला थिख्ल' दानथारनानै माबादों जुमाय गिसिजों लोंगोन आं बाल बोराय सोरनि हौवा बेलाय अबेनि बियो कमेन्ट खालामहरलाय सोरनि हौवा थाबैनो हिनजाव गदाय नागिरना होनांगौ बिदि साला माननाया बारा जादों इयो मामफाव बोराया साला थिख्ल'ख्ल'नो बिदि कमेन्ट खालामहरदों इयो साला बाखुन्दा गुन्दा साला खुलुमबाय आगैमोन बे हिमालय बसुमतारीनि सायाव आं भिडिअ लाबोदों आंखौ ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होदों बियो मानसिया बिजनिनो आरो सालेन्डार इन्दिबि आरो सासे इन्दिबिनि सालेन्डार लालायलायनाय इन्दिबिनि खुगायाव बेफोरबायदि कमेन्ट हरनो समायाथ' बिदि कमेन्ट हरोबा होमबा नोङो बर' हारिनि मा मोजां खामानि मावगोन दिनै नों सासे इन्दिबिनि थाखायनो बयबो साफ्रोमबो इन्दिबिफोरा माने बदनाम मोनफानांगौ गोनां जायो आरोना सासेनि थाखायनो बयबो माने बदनाम लानो गोनां जायो हा नोंहा बेफोरबायदि कमेन्ट हरनो समायबावो नामा बयबो खोन्थाहरदों बेखौ मानसियानो दादागिरि गुन्दागिरि खालामखाथारो होननानै बुंहरदों आरोना बयबो सानै साथाम आगैमोना कमेन्टआव मेसेजाव खोन्थाहरदों ओरैबायदि गोराखा ओमफ्राय नों गाज्रि कमेन्ट हरगोन आं जेल जागोन नामा आंखौ होनदों आं नोंखौ दानो केस होगोन नोंनि फेसबुकाव रिपर्ट मारिगोन नोंखौ जेल जाहोगोन नोंखौ दानो 1 घन्टानि उनावनो केस होगोन मागोन नोंहा गाज्रि कमेन्ट हरगोन आं जेल जाहैगोन नामा आं नोंनि बुंनायाव थोर गिगोन नामा आंखौ ओरैबायदि दम हरगासिनो दङ फट'खौ दाननोबा दान दानाबा दानो नोंखौ केस होगोन दानो नोंनि फेसबुकाव उरायहोगोन आरो 1 घन्टानि उनावनो नोंनि दायावनो नोंनि फिसायनि साख्रिखौ आं जानो हायो मा नों आंनि हौवानो साख्रि होफैदोंमोन नामा आंनि हौवानो नों साख्रि होफैदोंमोन नामा लाजिया आं बेफोरबायदि होननायनि सिगां मानो थैयाखैथाय नों बायदि जाम्बा बुरबक आरो आंखौसो होनलायलायो नों लेखा फरायाखै जाम्बि नों लेखा रोङै होनदों होमबा नों लेखा रोंनाया बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट मारिनोसो लेखा रोंदों नामा होमबा लेखाखौ नों बिदि गाज्रि कमेन्ट होनोसो नों फरायदों नामा लाजि गैयै मोसौ दामब्रा नोङो दान नागारजानाय सारोन नागारजानायसो नामा नोंलाय जेरावबो दादागिरि बिराद दुथां बायदि देखायनो नोंनि दादागिरिया सलिया बेवहाय मिथिबाय नों बायदिखौ गिनानैबो खारग्रा नङा आङो आरो आंखौ होनदों लकेसनाव आं नोंखौ लोगो हमनो मा ओंखाम मोनजायाखै नामा सैमा फाग्ला आंनि न'आव ओंखाम खालाय जानो फैनायदों जाफै मेरला बेदर हारा गारना दोनदों आं सामफ्रामबो बेदर जाखायो मिथिबाय आरो बिनि कमेन्ट गाज्रिखौ स्क्रिनशट मारनानै होगोन आं बेयाव आरो बिनि फट'खौबो होना होगोन सोर खाफाल गाज्रिनि फिसाय बेलाय बेफोरबायदि पापफिनि थाखायनो हिनजावफ्रासो बिसि फिसायासो लासिंसिं जायोना आंखौ मेसेन्जाराव ओरैबायदि दम हरबावदों बाब्बावै लाजियाबो महा पापिया मालायखौ इमान गाज्रि कमेन्ट लाजिया नोङो
नोंहा भिडिअखौ नाया थां आंनाव बेबायदि लेथ्रा बेथ्रा कमेन्ट हरनाङा मिथिबाय आरो खुगाया सामलायनानै बाथ्रा बुं हिनजाव फायखारिसो नोङो नोंसोर बायदियानो हिनजाव बायग्राया मिथिबाय खोथाखौ मोजाङै कमेन्ट मारि मिथिबायना आरो आंखौ दम हरबाय थानाङा बुङोबा आंखौ कमेन्टआव बुं पार्सनेल मेसेजाव बुंहरबाय थानाङा मिथिबाय दायना साला रोंदों होननानै जाहा थाहा कमेन्ट हरनाङा नोंसोर कमेन्ट हरग्रा जों सिरि थाग्रा नामा सिरि थाबानो नोंसोरनि कमेन्ट हरनाया बारा जायो अभार नङा नायाबा नाया थां आरो साफा सानैया बुङो कमेन्ट हरनायखौ सहायनांगौ कमेन्ट हरनायखौ सहायनांगौ सहायनो गोनांखौ जों सहायखायो अयथासार लेथ्रा लेथ्राखौ जों सहाया मिथिबायना आंनि भिडिअखौ नायाबा नाया थांखा आं नोंसोरखौ बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट होजानो आं भिडिअ बानायाखै आंहा जास्ट ओरैनो मेम'रिनि थाखाय ओरैनो मिनिथों होननानैसो जानला मानला खोथा बुंलाबायनानै ओंखाम जालाबायो हामबायसै होनबा आगैमोन आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो बे दायनानि फट'खौ आं होगोन ओरैबायदि दाखु ओरैबायदि गुन्दा लिदार खाथारनै बे मानसिया हामबायसै होनबा आगैमोन गुड नाइट आरो नोंसोरखौ कमेन्ट गाज्रि हरग्रा सानैसो नांतालाफोर दङ नोंसोरखौ फानलु सिब्र' जानानै लाखिजोबगोन आं बे अमा उखुन्दा सैमा सिखारिखौ नायना लाग्रो सैमा फाग्ला अरजानायखौ हिनजाव सानै साथाम थैजाबाय बियो हिया बालन्दाया नायना लाग्रो फट'खौ मोजाङै बिनि उनाव बेखौ दोखो दोखो बुंगासिनो दङ आंखौ बिफाजों जरायलाय सोरजोंबा जरायहरगासिनो दङ हा गावनो बिमाखौनो लाबानो जायोना आंलाय मानो बिफाखौ लानांगौ जाखो आंहा हौवायानो दंखायो गावहासो दाबो बोरायलायलांबाय हिनजाव मोनाखैनो थालिर गायगार जासिगोन दाउला राजाया दाउलासो बियो हाइजें ओंखारनाय हाइजेंआनो दोखो दोखो ओंखारग्लिजोब्बाय बेहा दोखो दोखो हाइजेंआ राजोब्बाय नालाय हिनजाव मोनाखै नालाय बेहा आंखौ दोखो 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 गाज्रि गाज्रि मेसेज लिरनानै हरगासिनो कमेन्ट हरगासिनो दं बियो अमा उखुन्दाया थाद अमा उखुन्दा आरो हाइजें ओंखारनायसो बियो आरो हिनजावा साबा सयजनसो थैजाबाय खोमा हा बिमाखौनो लादो दा नोङो सोरनि फिसा बेफोरलाय बिमाफोरजों जरायनो बाबाबो माने आंखौनो बिफाजों जरायबायबा बेखौबो दोखो दोखो बिमाजों जरायखानांगोन मानो ओरैनो नागारनो आंलाय अमा उखुन्दाखौलाय हाइजें ओंखारनाय दाउला बेहेराखौलाय फट'खौ मोजां नायना ला हाइजें ओंखारनायनि फट'खौ दै आगैमोन अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारै नुखाबाय खोनाखाबाय जायफ्रा फेसबुकाव क्रिएटर मावदों माखासे आइजोफोर हाबा जाखानाय गथ' सासे सानैनि बिमा बिथांमोननि खुगानिफ्राय ओरैबायदि लेथ्रा भाषा ओंखारबाय दा बिथांमोना सम मोनसे इन्टारटेनमेन्टबो खालामो नाथाय बांसिनै गाज्रि कन्टेन्टआ जोंनि बर' समाजनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बिथांमोनखौ बेसेबां सापर्ट खालामथावथाव आरो बिथांमोननि साखाथि बाखाथियाव थानाय रायजो राजाफ्रा मा खालामनानै दङ दा नोंथांमोनानो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे बिथांमोनखौ माखासे खाथि खालायाव थानाय रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ सिखायनांगौ ना नङा आरो बुंनांगौ नंगौ ना नङा बेखौ नोंथांमोना एसे फोरमायनानै हर आरो नोंथांमोननि फोरमायनायजोंनो जे बिथांमोना सिखाय जानायखौ मोनो आरो बैफोरबायदि गाज्रि लेंगुवेज गाज्रि बाथ्रा बुंनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब